yes. Maulan monoलै maulan mono मोनसिगोनलाय नो माने गारि दं नालाय मालाय दसेबो थाया थांब्रबल' खैला मैलायाव थिंखि लायनो गेसनि दा मटामटि 1.5-2 घन्टानि गेजेरावनो दा मोनसिगोनलाय आरो गांलाब मावाबानो मोनो बानो नाङा हिनजावबो गैया हाबाबो लाथ'वाखै लानोबो सानथ'वाखै दहाय होननाय बायदि माने एकदम खामायनोल' गोसो आरो बियो जेब्ला 30-35 बोसोर जाबाय होनबा हाबा लाबाय होमबा बै समाव खस्थ' खालामनांला आरो जेसेबां खस्थ' खालामबाय मोनबाय दा हयथ' बेंकआनो जायगासो गैला ओरैनो दङ बिदिनो मावबाय था नङा होमबा हेलौ लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों बियो जोहोलावफोरनि थाखाय अलसिया मानसिफोरनि थाखाय आं लाना फैबाय दिनै मानसिया संसाराव उजिबाय जेला माबा मोनसेथ' मावखानांगोन बेनिखायनो दिनैहाय नैबे गेसखौ लांगोन आरो बे गेसखौहाय बे टेम्पुजों लांगोन ओमफ्राय लांनानै ओजोंहाय सोना लायगोन बे खालि टेंखि दा बेखौहाय आं नोंथांमोननो देखायनो सानदों आरो बेखौ मावनानै आं मा मोनो बेखौहाय नोंथांमोननो देखायलांगोन आस्थि नायलांनो हागोन आंनि गेस जाबनायखौ देखायदो नोंथाङा बेबायदि जाबनांगौ गेसखौहाय एक्सट्रा गेस जाबाय बे टेम्पुआवहाय नायलांनो हागोन नै माबायदि जाबदों जाबाय दा ओरै फै नै सारनिनो बे गेसआ सारनिनो नै बे गेसआ आंनि बियो दखाना आंनि जाहैबाय आरो गेसआबो आंनि दा आङो माने जोब्बाथाय जोंहा नैबे फोदैखौ लांनो थाखाय थिनहरनाय जायो बिराद खस्थ' खालामो बेस्रा सेंग्रा हिनजाव लायाखै बेखायनो आं खावलायदों माने बेबायदि सेंग्रा समाव माने जिरायनानै थानो नाङा माने जोंहा फोदैया जेरैबायदि खस्थ' खालामदों बेबायदि जुदि 20-25 बा 30 बोसोर जुदि खस्थ' खालामोबा बिनि उनाव 50-60 बोसोर आरामसे जिरायनानै जाहैदो आरो बे फोदै बायदि दा फोदैया बेखौनो माने खस्थ' खालामगासिनो आरो दा 30 बोसोरसिमाव दिनैहाय आङो बे आदैनि गेसखौनो लानानै थांनायसै खैला मैलायावहाय सोहैगोन दा जोंनिया गारि गह्राया बेबायदिजोंनो लानानै थाङो नालाय दा दैलामबारिबो बारनांगौ दा देखायलांनोसै दैलामबारिनि लामाखौ माबायदि कन्डिसना आं बेखौ नोंथांमोननो देखायलांगोन नायलांदो बिदिबा बे जाबाय जोंनि हांमा बाजार फारबथिफोरजों बारस'ना लामानि कन्डिसनाखौ बेजोंनो दिनैहाय जोङो मा होनो हान्था मेला खालामनांगौ दाम भाराना आवलायजोब्बाय नै बे माबायदि थागोन बेजोंनो नै जों टेम्पु सालायनांगौ बेबायदिनो माल रोगानांगौ जाहैबाय आयु मिथिनोबो एसे कन्डिसना बेसेबांबा गोथौ जानानै थाबाय नै बेवहाय नायलांदो लोगोफोर गेस अफिसा जोङो खैला मैलानि गेस अफिस दायो अफिस मोनफैबाय नै गेस मोनफैनोसै आंनि जायगा मोनफैबाय नै दिनै रोगागोन आङो फाइनालि आङो मोनफैबाय फाइनालि आङो मोनफैबाय गेसाखौनो दिनैहाय बस गारि गंनैल' गारजेनदों दिनैहाय नै
नोंथांमोनाहाय आं गेस भान्डारिखौ देखायनोसै नायलांदो ओरैनो गेस खालि ओरैनियाबो गेस खालि ओरैनो गेसआ भर्ति दंजोबोमोन नै दा बे गेसखौनो आङो रोगागोन फाइनालि आङो रोगानायसै लोगोफोर नायलांदो आंनि भिडिअ'आव बेनो आंनि गेस नै आदा हगारना होबाय अयथासार लाइन मा खालामनायसै बियो बे गेसखौहाय जाबखांबाय नै गेस गोदानखौहाय टेंकिखौहाय जाबखांबाय आं दा थांफिनसिगोन जोंनि न'आव न'मायनो जोंनि बाजारावहाय लाना थांसिगोन बे आदानिफ्राय जों आङो दै जाबाय लेट्स गो लोगोफोर दायो आङो सफैनानै दिनैहाय थिखोखांबायबो नै आदैनियाव दखानाव आदैया दाने मा मोनो नै मावब्लानो मोनोलै मावब्लानो मोनो मोनसिगोनलाय नै माने गारि दं नालाय मालाय दसेबो थाया थांब्रबल' खैला मैलायाव थिंखि लायनो गेसनि दा मथा मथि 1.5-2 घन्टानि गेजेरावनो दा मोनसिगोनलाय आरो गांलाब मावाबानो मोनो बानो नाङा हिनजावबो गैया हाबाबो लाथ'वाखै लानोबो सानथ'वाखै दहाय होननाय बायदि माने एकदम खामायनोल' गोसो आरो बियो जेब्ला 30-35 बोसोर जाबाय होनबा हाबा लाबाय होमबा बै समाव खस्थ' खालामनांला आरो जेसेबां खस्थ' खालामबाय मोनबाय दा हयथ' बेंकआनो जायगासो गैला बेनो दङ बिदिनो मावबाय था नङा होमबा दे थेंक इउ सै आदै दे बेसेबां जायोमोनलाय 900 औ होमबा साननांसिगोन ने औ नैबेथ' 500 नालाय 5, 6, 7, 8, 9 900 लादो 900 ओमफ्राय हावला लाथ'नाय दंबावो 50 थाखा खुस्रा दंबावो एक्सट्रा माने सेंग्राबाबो ओरैनो थाया नालाय बियो एकदम खामायनायल' आरो बिनिया खामायखानांगौ आरो माखासे सेंग्राफ्रा बेबायदि जानो नाजा खस्थ' खालाम सेंग्रा समाव ओरैनो बेरायनो नाङा बिथांबायदि खस्थ' खालामोबा हयथ' उनाव हाबा लानायनि उनाव बोराय समाव जेब्लानाखि आथिं आखाइया माने बारा बोलो गैया जागोन होमबा जिरायनानै उन्दु जाहैनो हाबाय आरो औ लोगोफोर आङो दा आदैनिफ्राय बिदाय लानायसैनो जायफ्रा आंनि चेनेलखौ नायदों रोजा रोजा हामबायसै आरो मोनसे खोथा आङो बुंनो सानदोंदि जोङो ओरैनो थांनानै थानाय समावहाय ओरैनो जिरायनानै थानो नाङा एसेब्लाबो मावनांगौ मानो होनोब्ला जोंनि लाइफनि थाखाय जों रावखौबो डिफेन्स खालामनो नाङा बिमा बिफानावल' डिफेन्स खालामनो नाङा आरोबाव बेजों लोगोसे आं बुंनो सानदोंदि मावनाय होनोब्ला न'आवबो मावनो हायो बेबायदिनो न'फोरनि जिखि बारि बागान जा एसे दं बेफोरखौनो जोथोन लानांगौ अब्ला बियो नोंनि थाखाय सानसे बियो लामा जाहैगोन एबा हेफाजाब होहैगोन बेबायदिनो थेंक इउ स' माच लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै